फुरिसा कन्टेक्ट जानोसै बारहोनोसै जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिनहरो जों बाहायसो मावनानै जायो सारमोन अयथासार सान्दुं गोसा खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय मा भिडिअ लाबोनो नागिरदों मोनसे दाखालि जों सानथामसोनि सिगां क'क्राझारावहाय जों ड्राग्स जाग्राफोर बा सेंग्राफोर बिसोरखौ जों हमनाय जादोंमोन हमनानै बिखौ डिटक्सआवहाय फाथायहरनाय जाबाय बा थांनाय जाबाय गावनो डिटक्सआवहाय थांनो खोथा बुंबाय थानायलाय बिनि थ्रुयैनो जोङो गोबां ड्राग्स हमनो हादों एक्चुअली जों ड्राग्स हमै गोबां ड्राग्सखौनो हमबाय हमनानै दिनै फोजोबनो हानायनि राहा लामाखौ नुवाखै बावहाय थाफानांगोन जों बर'नि गेजेराव गोबां दल संगठन दं ना बेफोरबो ओंखारोब्ला आरो जोंनि बिटिसि आवहाय मोजां जुदि रिहाब सेन्टार जुदि थायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों आरो ड्राग्स जाग्राखौथ' खमायनो हागोन नाथाय रिहाब सेन्टारनिफ्रायनो बैफोर खामानिया सोलिनानै फैयो जोंनि बिटिसि आव क'क्राझार बायदियाव मोनसे दं रिहाब सेन्टार नाथाय क'क्राझारखौ गारनानै जों डाइरेक्ट गुवाहाटीयाव पाथाय हरनाय जायो माबा डिटक्सनि थाखाय आरो गुबुन ना बेफोरबायदि सोरबाया मास मोनथाम थायो आरो मानो जाफिननाय जायो खारन दिनैहाय मोनसे जायगायाव दिनै क'क्राझार बायदियाव ड्राग्सआ बन्द जानाय लगे लगेनो क'क्राझारनि सासे जुदि रिहाब सेन्टाराव दंहैयोब्ला जे नोंसोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय रिहाब सेन्टाराव रावबो फैयाखै खारन फैयाखै माने ड्राग्स गैला ड्राग्स जाग्रा मानसि गैला बेफोरबायदि सिन्था खालामनानै आरोबाव बेफोरबायदिनो ड्राग्स बे रिहाब सेन्टार ना बे रिहाब सेन्टारफ्रावबो माखासे जाहोफिननाय बा माबा मोनसे खालामहरफिननाया नैबे बुस्थुआ सोलिफिनो ओंखायनो जायनि जाहोनाव दिनैहाय नैबे ड्राग्स जानाय जों बर'फोरल' फानग्रायाथ' गुबुन हारि नाथाय बर' सेंग्राफोरासो ड्राग्सआव गोबां गोग्लैनानै थायो थानायनि खारनाबो बेनो जे दिनैहाय ड्राग्स जाग्रायानो जुदि जोंनि आसामावनो टटेलि अफ जाबायबा रिहाब सेन्टारा थांनानै थागोन माब्रै नैबे मोनसे खोथाया जानानै फैदों ओंखायनो दा आं सानदों मा जोंनि बिटिसि आवनो मोनसे गोख्रों गोरायै रिहाब सेन्टारखौ जुदि खुलिनानै दोनोब्ला बा गभर्नमेन्टनिफ्राय जायखि सरकारानो फैया मानो बिपिएफआनो था इउपिपिएलआनो था बे मोननैनिबो गेजेरावबो सरकारा जायखियानो थाया मानो बिसोरो नैबे रिहाब सेन्टारखौ मोजाङैनो जुदि लायोब्ला मोजां जायो थ' दिनैहाय बेफोरबायदिखौ सरकाराबो गोसो जायोब्ला आसाम सरकार ना स्टेट गभर्नमेन्ट बेफोरबो फोजोबोब्ला फोजोबनो हायो नाथाय मानो फोजोबाखै फोजोबिनिबो खारन दं ओंथि दं थ' आं बारा गोलाव खोथा बाथ्रा बुंनो सानाखै दिनैहाय जाय सुबुं बै सुबुङा जायफ्रा ड्राग्स जानो नागिरदों बै ड्राग्स जाग्राफोराबो बेसेराफोर माने थांना थानोखौ लुबैयो ड्राग्सनि गोजानाव थानो लुबैयो सिबायफोर अननो ओंखारो मालाबा ओरैबायदि बिखा खालामो ओरैबायदि माने दुखु नाङो आंबो ड्राग्स जायालाफानो माने जाया सानदोंमोन नाथाय मा खालामनो लोगोफोरनि गेजेरजोंनो जोंनि लोगोफ्रानो रायलायदावनो जानाय जायो होननानै बै सुबुंखौ फोरमायदों जेसेबां जों हमनानै मोनदों माने दुखु नाङो अननो ओंखारो आंनि न'आव जायाखै गाबोनथ' आंनि न'आव जाथारगोन ना बे जिनिसा ओंखायनो मालाबा बिराद दुखु नाङो गाबनो ओंखारो बै लाइमोनफोरा जुदि ड्राग्स जानानै देहाफोरा अबस्था गैया गाबनो ओंखारो दुखु नाङो जोंनि बर' सुबुंफ्रा जुदि बेफोरबायदियाव गोदोयोब्ला बा बैसोरबो खिन्थु बैनिफ्राय गोजानाव थानो नाजायो हायाखै खिन्थु हानायनि बेबस्था खालामनांगोन बा बेखौ जों बुनानै बा माबा मोनसे खालामनानै सिदा खालामनो हाया बुनानै गावथारनानै फोजोबनो हाया बेखौ अननायबो होनांगोन अननो नांगोन बा माबा मोनसेबो खालामनो नांगोन दाखालि क'क्राझाराव जेब्ला 15 जन हमजायो अब्लानि समाव आंनो दुखु नांदों गाबनोबो ओंखारदों आंनि आखाइजोंनो बुदों बै सुबुंफोरखौ आं दुखुबो मोनदों गाव बुनानै आंनि फंबायफोरखौसो बुनाय बायदि मोनदों आंनि असे फंबायखौ बुनाय बायदि मोनदों आंनि गोसोआवहाय थ' लोगोफोर बै फंबायनि जा बाथ्रा बुंनाय बिथाङा आंनो मोनसे अथराइज होना गालांदों दे बिथाङा आंखौ अपेन
मोखांखौ ब्लार खालामनो नाङा थेवबो आं मोखांखौ हानायमानि खोबथेनो नाजागोन बिनि भइसखौ खोहोनानै होगोन बियो बुंदोंमोन जे आंखौ ब्लार खालामनो नाङा अपेन हगारनानै हो आं मोजां मोनगोन अब्लाना बे खोथाखौ बुंदों थेवबो जों बे गथ'नि मोखांखौ आङो ब्लार खालामनांगोन थ' बिदिब्ला जों एसे नायलांदिनि बेजों लोगोसे आरोबाव मा जोंनिया मैया जानाय जाथाय फरेस्टारफोरनि सायाव बै बे जाय न'खरनि मानसि गावथार जानाय बा गामिनि ओनसोलनि सुबुंफोरा मा फोरमायदों जों बेखौ एसे दान्दिसे नायना लानि माने जोङो आङो मोनथिनायाव फरेस्टारफ्राबो NGO गोदानफ्राबो फैसा लायो दंफांनि नामाव जायनि जाहोनाव बिखौ दिनै 6-7 जनखौ गारनानै बै सासेखौ दिनै टारगेट खालामना गावहैदों आंहा मोनसे डाउट आं मोनसे सन्देह बिनि सायाव माबा मोनसे दुखु मोननाय बा माबा मोनसे दङ बायदि मोनदों ओंखायसो बेखौ डाइरेक्टनो थांनानै बेफोरबायदि गावहैदों बिबो 3-4खौ बारनानैसो गावहैनाय बिराद दुखुनांथावना दिनै बावहाय रनजित बसुमतारिया सानाखैमोनदां आंनि मानसिफ्रा मालाबाबो बेफोरबायदि खालामनाय नङा जिहेतु फरेस्टारा नोंनियावबो दायथ'आ दं डिआरएफ रेन्जार बेफोरबायदिखौ माबायदि होनानै दोनदों बेफोरखौ एसे कन्ट्रल खालामनो नाजा बिथां EM रनजित बसुमतारिनिसिम आंनि खावलायनाय नोंनि डिपार्टमेन्टआव इलिगेल जाया होनना बुंदों मैयानि दिनावहाय इलिगेला माखासे रायजो राजानाव सैथो बाथ्राया ओंखारदों जाय सुबुङा गामिनि बिमा माहारि आइजोफ्रा बुंदों दिनै बिसोरनो सैथो बाथ्राखौ बुंदों थ' लोगोफोर बिदि भिडिअखौ एसे नायलांबावदो बेखौ फासि अर्डार होनांगौ आंहा दिनै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ राहा नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा आरो फरेस्टआ कन्टेक्ट जानोसै बारहोनोसै जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिनहरो जों बाहायसो मावनानै जायो सारमोन बिदि खालामनो नाङा आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ आंनो फिसाया सानैल' क्लास 6आव मोननाय 10 बोसोर जानाय सासे 4.5 बोसोरल' हिनजाव गोजा गैला आरो बेनिफ्राय रावबो जों बिसिजाय सानैल' संसार जानाय रावबो गैला बिदाबो गैया फंबायबो गैया जों मानसिखौ बुथारदोंबा जोंखौ मानो बुथारनांगौ दा बे फिसाफोरखौ सोर नायगोन सोर हमगोन दा सोर फोरोंगोन बिनि बिसि फिसाखौ जों मानिया दा लायगोन आरो लायैयाबा दर नांगोनसै जोङो बुख्रुबलायजोबगोन मानिया बे ड्राग्सखौ माने जाफ्लांबाथाय ओरैबायदि जाबाय थानो लुबैयो माने हेर'इना ओरैबायदि मोनसे बुस्थु आरोना एकदम एडिक्टिभ बुस्थु आरोखि ना बे माने बेखौ खेनसे जादावबाथाय माने फार्स्टआव मस्तिनि थाखाय जायो उनाव सेकेन्ड टाइमावबो मस्तिनि थाखाय लागोन नों एन्जयमेन्टनि थाखाय लागोन नों बिनि उनाव नोङो थानो हायै जालाङो माने एकदम फार्स्टआव एसे लाबानो नांगोन नोंनाव बिनि उनाव माने एसेया थोनाय नंला नोंना बारानिफ्राय बारा जालांबाय थागोन बेनि उनाव गारनो हालाङै जायो आरो आङो बिसोरखौ मेसेज हरनो सानोखि माने बेफोरबायदि जिनिसाव गोग्लैनाङा एन्जयमेन्टनि थाखाय दङ मेरला आलदा निसा दङ जे लिगेल जेनेबा जौ थौ जेनेबा बेफोरखौ लाजायो जेनेबा एफा एनै बांद्रायबो नङा जेनेबा आउट अफ कन्ट्रल जालायलायनाय खिन्थु बेबायदि ड्राग्स जेखौ लाबा गारनो हायै बेबायदि जानाङा आरोना आरो नाय क'क्राझाराव माने सिरिन्ज जेबो मोना फार्मासियाव उइदाउट प्रेसक्रिपसन बेबायदिनो मालायनि सिरिन्जजों लानांगौ जायो नों एडिक्टेड जाबाथ' गारनो हाला नों उफाय गैया मालायनि सिरिन्जजों थुनांगौ जायो बेयावनो बेमारफ्रा बारस्लायलायनाय जायो आरोना बेनि थाखायनो गिनांगौ ओंखायनो आं होनो मालाबाबो बे बुस्थुखौ एडिक्टेड जानाङा क'क्राझाराव ड्राग्सआ ओरैबायदियाव फैयो माने जायनाव फैसा दङ बियो लायनोसै बियो आलदानो हरसैलाय ओमफ्राय जेनेबा नेक्स्टआव जाय फैसा मोनो आरो बिसोर लायनोसैलाय आरो बिसोर बैनो हरसैलाय बेबायदिनो साप्लाय जालायलायबाय थायो आरो मेन डिलारफ्रा माने
मेन डिलार पेकेट लाग्राफ्राथ' दंनाया साथाम साब्रैसो थागोन बिदिनो मेला दंबावो खोमा आंनि मोनथिनायाव साथाम साब्रैसो दङ बिसोरो मेन डिलार एकदम बुरजा लायो बिसोरो पाकेट लायो बिसोरनो जायफ्रा निसाखौ बेखौ जायाखै बेफोरखौ मालाबाबो ट्राइ दा खालाम एकदम ट्राइ दा खालामथार आरो आंनि हिसाबै नङा समाजनि हिसाबैबो गासिनिबो हिसाबैबो नेक्स्ट जेनेरेसननि थाखायबो मानोना बेजों जे बेमार जायो बे बेमारा जेनेरेसन टु जेनेरेसन थांबाय थायो जुदि बे बेमारा इजिलि बेमार नङा हेपसि एड्स बेफोरबायदिसो एड्सआ नोंनि उन्दैनावबो सौहैयो हेपाटाइटिसआबो नोंनि उन्दैनाव सौहैयो नोंनि बिसिनावबो हाबगोन नोंनि उन्दैनावबो जाफागोन होनबा बे जेनेरेसन टु जेनेरेसन जालांबाय थागोन मालाबाबो हामनाय नङा होनबा लास्टाव आंनि बुजिनाय हिसाबै मानि बर'फ्रानो थैलांजोबगोन लासैनो बेनि थाखायनो आं एसे आंबो बुजिबाय दासो मोजाङैनो बेनि थाखायनो आं बेफोर निसाखौ एकदम गारजानो लुगैयो बयखौबो आरो ट्राइबो दा खालाम थेंक इउ